गोजोननाय थाबाय कुइसन सोंनायनि थाखाय आरो नोंथांमोननि चेनेलनिसिमहाय आंनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै नोंगौ पाब्लिकफ्रा सिनायनो रोंबाय जे UPPL दोलोनि सालायनाय दिनैनि प्रमद बर' सारनि दैदेननाय जेनाखि UPPL दोलोखौ बास्तबाव पाब्लिकफ्रा बुजिबाय जे UPPL दोलो नङाबा BTC आरो डेभेलपमेन्ट गैला एबा एबारनि जानाखि जानो गोनां MP बे MPनि इलेक्सनावबो UPPL जोंनो सापर्ट खालामनानै सारा रायजो राजाफ्रा दिनै जोंनि MP केन्डिडेटखौ देरहाहोनो साखाफारा जाजोब्बाय। ओंखायनो दिनैबो बे कापुरगाव गामियाव गोबां रायजो राजाफ्रा फैनानै गावसिनि गोसो बायदियै UPPL दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोनहा गोसो बायदियै जयेन जाफैदों। साबेसे बिथांमोना जयेन जाफैदों? दिनै 117 जन 117 जन बिथांमोनहा BPF दोलो आरो आम आदमि पार्टी आरो बनसुनिफ्राय सासे गेम एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि फैदों। बिथांमोना खुसि खुसियैनो दिनै UPPL जयेन जाबाय। बिथांमोनखौ आं आंनि गोसो गोरबोजों बरायबाय जाहाथे इयुनाव बिथांमोनहाबो गोजोन मोनसे लामा मोनो फिउचाराव जौगासारो बेनि थाखाय बिथांमोनखौ आङो हामलायथि हरबाय। लाइमोनफोरनि उद्देश्यआ बिथांमोना दिनै बिटिआरआव जाबायदि सान्थि फैदों बे सान्थि परिबेसआव थानानै बिथांमोना दिनै डेभेलपमेन्ट एबा जौगाथायनि खामानि मावनो गोसो जादों आरो गावसिनि लाइफखौ बिथांमोनहा जाहाथे मोजां रोखोम खालामनानै लानो हायो बेनि थाखाय खामानि मावनो गोसो जानानै बिथांमोना दिनै UPPL दोलोआव गोबां लाइमोनफ्रानो फैनानै बाहागो लाफैदों। थ' बिथांमोना होनदों गोबां बोसोर सिगां BPFआव थानानै बिथांमोनहा खामानि मावदोंमोन खिन्थु खामानि मावसेयावबो बिथांमोननि जिबनाव खुनु जौगानाय एबा मोजां मोनसे परिबेस फैयाखैमोन। ओंखायनो दिनै मोजां मोनसे परिबेसनि थाखाय आरो गावसिनि जौगानायनि थाखाय बिथांमोना दिनै बे UPPL दोलोखौ मोजां मोननानै जयेन जाफैदों आरो बेखौ जोंबो UPPL दोलोनि हिसाबै दिनै बरायनानै लाबाय। केन्डिडेटखौ दा मोनाबिलियाव मिथिखासिगोन। दिनै फोसावनायनि टाइम लादों दा मोनाबिलियाव। ओंखायनो नोंथांमोना एसे धैर्य थादो आरो रायजो राजाफोरखौबो एसे धैर्य थानो आं खावलायबाय। दा मोनाबिलिनि गेजेरावनो केन्डिडेटखौ मिथिखागोन आरो मिथिखानायनि उनावहाय जोंनि केन्डिडेटआ जे जागोन बियो जोंनि दोलोनि सायख'नाय आरो प्रमद बर' सारनि बेयो नोजोराव मोजां मानसिखौनो हरखागोन जायखौ हरोबा दिल्लीयावबो मोजां रोखोम खामायनो हागोन स्टेटआवबो जों मोजां मिलायनानै आरो बिटिआरखौ बांसिन जौगाबावनो हागोन बिदि केन्डिडेटखौनो जोंनि मानगोनां BTCनि चिफ प्रमद बर' सारा हरखागोन। ओंखायनो जोंबो बेखौ बरायना लानो थाखाय दा मोनाबिलि समखौ नेगासिनो दं जोंबो। गोजोनथोंसै। आङो BPF इउथनिमोन नाथाय आङो दा प्रमद बर' सारनि मिसन आरो भिजनखौ मोजां मोननानै आरो जोंहा मानब सेबा NGOनि बिरखां बर' सारनि मोजां बिनि बिबुंथिखौ मोजां मोननानै आरो बेहाय UPPL माबायाव जयेन जानायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय आङो 10 बोसोरसोआव जाबोबाय इउथआव खामानि मावबोनाया नाथाय जेबो सरखारनिफ्राय जेबो नायसनजायै जादों। आंनि मानसिफोरखौ आं लानानै फैनाय जाहैबाय आरोखि। जुदि नों मख'नो गोसो दंबा बिरखां सार बर'आ जेनेबा जयनिं जाबाय हिसाबै बेखौ जोङो जयनिं जानाय लोगो लोगो मोजां मोनदों आरो बेनि थाखाय जों खामानि मावनो ओंखारदों बेफोरखौ होनदों आरो सरखारनिफ्राय आगोलनिफ्राय BPFआव जे थानानै आं मोनसेबो अनसुंथाइ मोनाखै सरखारनिफ्राय जेबो गोजोननाय मोनाखै बेनि थाखायनो आङो UPPLआव फैनो गोनां जादों। आंनि नामखौ होग्रोनोसै ना आंनि नामा जाहैबाय दजेन ब्रह्म। आंनि नामा जाहैबाय दजेन ब्रह्म कापुरगावनि।